लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा सोरमोन बे सलायबाय आंथ' मोजाङै सिनायाखैलै खनसे बिनि भिडिअफोरखौ लाबोलाय आच्छा बिथाङासो बिथांखौ जोंना सलायबाया खनसे होखांखाबाय नोंथांमोना इउटुबनि भिडिअफोरखौ स्क्रल खालामलांबा नुगोन जेराव नोंथांमोना जायफोर रेगुलार भिउवार्स बिथांमोना मिथिखाबायानो स' जिखियानो जाया माने बिथांनि एसे फंनैसो बुंनो गोनां दंब्लाथ' ओरैबायदिसो बुंनांगोन माने ओरैबायदि सासे बुरि भाई बुरि खानानैबाबो माने जौ लोंनानै माने गाज्रि ओरैबायदि भिडिअ खालामो जाय भिडिअफोरखौ आं बेयाव प्ले खालामजोबनोबो हाया नङा होमबा हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर बेलाय सोरमोनथाय आंथ' बारा मोजां सिनाया दै बिसोरखौ थ' सलायबाय खनसे भिडिअखौ लागायना हो बिथांनिखौ आच्छा माथो बिथाङाबो माबानि मडार्न लंथं जुगनि जुरि मेम्बार जागायजेनग्राफोरसो माथो आं खनसे खननै भिडिअखौ नुदों बिथांनिखौबो ओरैबायदि फैखो मोसायोमोन जेन माबासो मा होनो बादामालिसो ना जेब्ला जोङो बिथांमोननि निमाहा बिनायनि भिडिअफोरखौ नायोना अब्ला जों मोनसे एक्टिं बायदिसो नुनो मोनो आरोना मानि थाखाय नुनो मोनो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो थ' माने जास्ट बिथांमोना माने बिथांमोननि निमाहा बिनायनि थांखियानो जादों माने जाहाथे समाजा जोंखौ हमफैया जाहाथे माने मिटिं खालामफैलिया समाजा रावबो जाहाथे गावखौ बुलिया आरोना माने गोसो सिङाव इउटिलाइजआनो जायाखै बायदि मोनदों आरो आंना थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैबो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों थ' गिबियावनो जों कनजिता आरो लोगोसेनो लीना आरो लोगोसेनो सना दैमारि नामा बिथांमोननि साथामनि नामाव जोङो माबागोन आरोना बाथ्राफोरखौ सावरायलांगोन थ' जिखियानो जाया मानो गिबियावनो जों कनजिताखौनो फिन खनसेबाव जों सावरायनो गोनां जादों मानि थाखाय गोनां जादों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नाय जे मैयासो बिथाङा बेफोरबायदि मेल मिटिं खालामलांजोब्बाय आरो लोगोसेयैनो गोबां जानानै थांबाय जेराव बिथाङा निमाहाबो बिनाय थाबाय थ' बेयाव जोङो गोजोननाय मोनदों जे गाव सुज्रायनो थांदों नाथाय जेब्ला बिथाङा माने निमाहा बिदों नाथाय आं मोनसे बुस्थुखौ नोजोर होदों बिसोर साथामनावबो आरोना थ' कनजितानावबो दिनै जों एकाउन्टाव जेब्ला थांगोन अब्ला नुनो मोनगोन जेब्ला सिङाव हाबनानै थाङो अब्ला जाय भिडिअफोरनि थाखाय बिथाङा बुजादों जाय भिडिअफोरनि थाखाय बिथाङा पाब्लिकजों हेरेसमेन्ट होजादों एबा मिटिं खालामजादों नाथाय बे भिडिअआनो अलरेडि दङ माथो बिथांनियाव आच्छा माने बे दोननायनि ओंथिया मा आं बुजिनो मोनाखै ना बेखौ इयुन जेनेरेसनाव फिसाला फिसाजोफोरा नायनो थाखाय दोनदों ना मा आं मिथियाखै दे रायजोफोर मानोना बिथांमोननि माने बै सिंनि बुस्थुफ्रासो दामि नालाय आंथ' बुजिनो मोना माने दामि बायना लायो नालाय नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो दाना बिथांमोननि गोसो आयाव जेबो बुंनांगौ गैलिया दानिया लीना होननानै बुङोब्लाथ' ओरैबायदि डेन्जार आं बेनि थाखाय मोनसेल' नोंथांमोननो भिडिअ होनि थ' नायनानै ला नोंथांमोना थारैनो दिनै बेफोरबायदि रिभलिउसन जोंनि समाजा बै कनजिताखौ हमामोनब्ला थारैनो बे सानसे समाव माने बे गावसोर उन्दुलायथारनायखौनो होसिगौमोनसो बायदि मोनलायलांबाय आं थ' नोंथांमोना बिनि बागै मोजाङै स्टाडि खालामनोबा आंनि चेनेलावनो दङ गाहायाव स्क्रल खालामना नायबानो मोनगोन थ' जिखियानो जाया दानिया आंनि बुंनांगौ खोथाया जाबाय थ' बिथाङा निमाहा बिदों अब्ला माबायदि निमाहा बिदों मानि थाखाय निमाहा बिदों थ' होमबा जों खोनासंग्रोनि लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं मा होनदों मोनफा मोननै भिडिअ हाय थां आंनि चेनेलावनो थांनानै नायफैफिनलाय गाहायाव ज' आपकामिं निउ एक्ट्रेसना मा आं टाइटेल होदोंमोन जेराव नोंनि भिडिअफोरखौ आङो माखासे बाथ्रा बुंदों थां नायनानै फैफिनलाय मोननै आरो दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायियाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बिनि आं मिनि थैलांसिगोन मिथिगौ मानो थाखाय होननानै बुंबा सासे एथ' बुरि जाखाबाय नङा होमबा नों सासे गथ'नि बिमा नंगौना नङा थ' सासेल' नुदों आं फेसबुकाव थांगोन नाथाय रियेल लाइफआव साबेसे दं आं मिथिया दे थ' सानैयानो जागोन ना थ' नों खमसे खम बेसेबां बैसोनि जागोन नों 40+45 बेफोरनि गेजेराव थाहैगोन नङा होमबा नों नोंथांमोना जोंखौ साजेसन होनांगौ एबा नोंनि फिसाला फिसाजोफोरखौ नोङो फोरोंनो नांगौ नाथाय नोंसोरनो बिदि देखायनो हायोबा मा जागोन नोंसोरनो जुदि बेफोरबायदि देखायनानै होयोब्ला थारैनो जोंनि इयुन जेनेरेसनफोरा मा जागोन थ' थारैनो साननो गोनां बाथ्रा जुदि नों दिनै हाबा जालायनानै गथ' गथाय संसार जालायलायनानै दिनै नों फैखोलि मा गावनि ड्रेसजोंनो फैखोनानै गावखौनो माबा देखायनाय नोंसिनि उन्दुनाय बेफोर मोनसे कन्टेन्ट नामा
आरे बाबा दिनै नों मोजाङा बबे गाज्रिया बबे बेखौ जुदि नों सायख'नो हायाखैब्ला अब्ला थारैनो नों संसाराव मानो सासे बिमा जाखो नंगौना नङा जे बे मोनसे माने मिथियैनि थाखाय नङा होमबा जे दख'ना फैखोनानै देखायनाय फैखोनानै मोसानाय बेखौ ससियेल मिडियायाव होनाय माने बे मोनसे ओरैबायदि गोरा नङा जे माने नों मिथिस्लाबो जेनेबा नों जायखौ जेरै मबाइल थुनो रोङा बे बिदि माने जेनेबा हमनानै ला नों दिनै मबाइल गोदान बेखौ थुनो रोङा बे गोरोन्थि जाबाय मायावबा थांफ्लांबाय बे आलदा बाथ्रा नंगौना नङा ओमफ्राय माबाया बे जाबाय नों कमन सेन्स एबा नों जेनेरेलि गामियावनो मिथिखानाय जायखौ जेनेबा मावोब्ला बे गोरोन्थि होननानै दिनै नों गामियाव फैला थाबायलां थारैनो नोंखौ रायखागोन नों बुंखागोन बाथ्राखौ बे मोनसे जोंनि समाजनि मावनां हाबा नंखाया नङा होमबा नाथाय नों जुदि बेखौ मिथिखानानै मावोबा बेखौ गोरोन्थि बुङा नङा होमबा जेब्ला नोङो गोरोन्थिखौ मिथिखायो अब्ला नों बेखौ आरो मावो बेखौ गोरोन्थि होननानै बुङा नङा होमबा बे मूर्खनिसो सिनायथि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय स' निमायाथ' होगोन होनाया नाथाय मोनसे खोथा नों दिनै निमाहा बिदों जे इउटिलाइज जादों होननानै गोबाङानो सानगोन औ बे मोजां मावसिगोन होननानै नाथाय मोनसे खोथा सलायबाय जे नोंथांमोना बिथांमोननि स्क्रल खालाम पेजफोरखौ जेब्ला पेजफोरखौ खालामगोन अब्ला नों दिनै मिथिबायब्ला बे भिडिअआ गाज्रि होननानै होमब्ला नैबेफोर भिडिअफ्रा नोंनि प्रफाइलाव मा खालामबावदों माने नोंसालानो माने नायनो दोनदों आरोना नै आंना फेन्दाया इसिबां गुफुर नै आंना फेना इसिबां दामि नै आंनि फेन्दाया बिदि होननानै ना मा बेफोरखौ नायोब्ला माने बेफोर जे दिनै निमाहा बिदों ओमफ्राय जे बिथांमोननि गोसो सिङाव हाबबाय बे नङा बिथांमोना माने जास्ट एक्टिंसो देखायनाय बायदि मोनदों आंथ' मानि थाखाय एक्टिं जे बिथांमोना दिनै बे भिडिअनि थाखायनो दिनै बिदि बुंनो गोनां जादोंब्ला जे दिनै आंनि गोरोन्थि होननानै मानिबायब्ला जे बिथांमोना थारैनो गोसो सिङाव दिनैनिफ्राय होला आं मोजां जासिगोन होननानै गावखौनो जुदि कनफिडेन्ट लादोंब्ला दिनै जाय भिडिअनि थाखाय रायजादों जाय भिडिअनि थाखाय मिटिं खुंजानो नागिरदों दिनै होमबा बे भिडिअखौ नोंनि प्रफाइलाव मा खालामदों जास्ट एक्टिं माने बिसोरो मा खालामदों जे जेनेबा बिसोरनि गोसोआ माने इउटिलाइज जायाखै बिसोरनाव माबासो दङ इग'सो दङ जोंहा खालामदों नोंहा मा जादों मानोना आं खोनानो मोन्दों माखासे हौवाफोरखौ बिथांमोननि हौवाफ्रा आसान गानजोब्बाय आखायाव हिन्जाव जाजोब्बाय मानोना आं खोनानो मोन्दों बिथांमोननि मोना जुदि रिल्स बानायो होमबा उल्था केमेरामेनसो जानानै होबावनो मिथिगौ हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै आच्छा बिथाङा गावनो मिथिखाजों जे नायथाव जायो भिडिअ होननानै अब्ला बै समावनो मिथिखानायसो माने बेनि थाखाय आर्निं मोननांगोन जे फेसबुकाव फैसा मोनगोन जे माने बिथांमोननि मोटिबानो ओरैबायदि जे नुलांबा नुलांथों माथो खालामनो बिसोरलाय नङा होमबा नुगोनल'सो नाथाय आं फैसा जे मोनगोन बेखौ आं मानि थाखाय बुंदों नाय बिथांमोना आर्निंजोंल' मतलब बिथांमोना दिनै गावनो निमाहा बिदों नाथाय वाह जोंनो दिनै इसिखिनि फैसा मोनदों होननानै देखायनो नागिरदों नामा नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे खर' गंग्लायनानै निमाहा बिदोंना नों गावखौनो गिदों नों गावखौसो गिदों बायदि मोनदों आं मानोना समाजा नोंखौबो एसे रायलायनो हागौ जुदि सोरबाया नारसिनना हरोब्ला नोंखौबो मेल मिटिं खुंनो हागौ सोरबाया आखाइ होनो हागौ होननानै नोंसो गिदोंदां माथो आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्टनिसो एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना एन्टारटेनमेन्ट मोजां एन्टारटेनमेन्ट माने मा होनदों रंजानायनि थाखाय मावदों आरो आच्छा बे दख'ना फैलानायाबो मोनसे एन्टारटेनमेन्ट आरो बायदि भिडिअ दंमोन सार्कुलेट जानानै दं बिथांमोननियाव ओरैबायदि माने मानिबा पजिसन बायदिसो नुयो आङो थारैनो जे आं गोबां भिडिअखौ दिन्थिनो हानाय नंला जेराव आंनि मोनसे मोननैयाव थानो हागोन आरो ससियेल मिडियायाव थांगोन थ' बिथांनियाव आं बारा नुवाखै जायफोर भिडिअफोरखौ माने दाननांगौ बिथाङा दानखाबायानो आरोना खिन्थु एन्टारटेनमेन्टनि नामाव दख'ना फैलानाय बे मोनसे एन्टारटेनमेन्ट नङा होमबा जेना आं जुदि दिनै लंपेन्ट गानखौ खुनानै अबेबा सरकजों लामाजों खारलाङोबा बे एन्टारटेनमेन्ट जागोन नामा नंगौना नङा बे जागोन नामा जाया नङा होमबा एसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजोबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे पाब्लिकआ बुंदों जेनेबा गावखौ बिनि सायाव भिडिअ लाबोनांगौ निमाहा बिनांगौ नङा बे नङा बिथाङा बे एक्टिं नङा बिथांनि गोसो सिङाव गिनाय जादों जेरै कन्जिता मोना
मिटिं खालामजादों आंखौबो खालामफैगोन होननानै मानोना बिथांनि नामा बुहुत टुइट जादों नोंथांमोना नैबे मिम्सखौ नायबा मिथिगोन आरो सानस्रि ना मा दंबावो आं बेखौ मोनाखै थ' जिखिनि जाया माने फोजोबनाय बुब्लियाव आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना मा मोनसे इग'स्टिक दंबावो दाबो जे आं खालामदों मानो नांगौ नोंनोलाय आं जा खालामनानै जाया मानो नङा होमबा बिथांमोननि साननाय नाथाय जा समाव नोंथांमोना मोनफैबाय दिनै जुलि जानानै गथ' गथाय जाफैबाय नङा होमबा बबेबा न'खरनिथ' बिहामजो स' बिथांमोनाबोथ' बिमा बिफा थागोन नों जाय न'खराव हाबफैदों बेहा बिमा बिफा थागोन मोनसे गामि थागोन मोनसे समाज थागोन नङा होमबा थ' बिथांमोननिबो खोथा फैयो नङा होमबा जे नों आंनि गोसो होननानै जे लंथं फुना खारलांगोन बेथ' नङाना बेथ' मालाबाबो समाजजों गनायजाथावानो नङा थ' बाखि खोथा आं सिगांनि भिडिअफ्रावनो बुंबोखाजोब्बाय नाथाय आं बे भिडिअखौ लाबोनायनि मतलबानो जादों जे थारै दिनै नोंथांमोना जुदि गोरोन्थि होननानै मिथिबाय जाय भिडिअनि थाखाय नोंथांमोना रायजाबाय दिनै बुंजाबाय नाथाय माथो सुद्रायनायानो गैया जे माथो नोंथांमोननि प्रफाइलाव थांबालाय बेनो खावब्ला बैनो फैला माबा खिबु नुहां माबा नुहां थाफ्लि नुहांआनो गोजायानो दाबो दङ भिडिअआलाय थ' अब्ला नोंथांमोनखौ जों सुद्रायनाय होनगोन ना मा होनगोन आरो बिथांमोना मालाय मेम'रि लाखियो खोमा स' बे बिसिनि फेसबुक प्रफाइलखौ नायनानै ना खावब्ला खावब्लि फैखोला फैखोलि स' आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय देनां नायनो थाखाय एसे फिसालाफ्रा नायनांगोन नालाय नङा होमबा स' बिनिखायनो मा खालामनांगौ बेबायदि फट' फ्रेम खालामदो भिडिअफोरखौ मोजांनो जे मोजां क्रप खालामनानै फट' फ्रेम खालाम आरो बै न'फ्राव आलायना दोन जाहाथे उन जेनेरेसन नोंनि फिसौला फिसौजो आरो नोंनि फिसालाफ्रा गासै बुंनो हायो आरोना जोंना हायाबो डेन्जार दाम गोसानि गानोमोन फैलाना देखायनो हायोमोन होननायनि आरोना थ' बास आं भिडिअखौ एसेबां फोजोब्बाय थ' नाम लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम